Hey guys, welcome back to our channel. बयखौबो बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दानिया दिनै जाहैबाय संक्रान्ति एबा बैसागुनि गिबि दिन बा मोसौ बैसागुबो होननानै मिथिनाय जायो। जे माने बेयावहाय मोसौफोरखौ थुखैनानै बे माला गानहोनोसै बिबार माला ओमफ्राय गोसोम फोथा थुलायलायनानै होनसै आरो हांगारजों। बिनि उनावहाय मा होनो बयबो मिथिखागौ जे मा मा नियम खालामो नोंथांमोना बयबो मिथिखागौ खिन्थु जोङो गामियाव थांनो हायैनि थाखाय नोंथांमोननो देखायनो हायासै बे ससेखौ खिन्थु जोंहा नङा खालामदों दे। ओमफ्राय दाथ' जोंना हाजो गाखोनाय दिन ओमफ्राय दा मा होनो बावखुंग्रि हाजो बावखुंग्रि फेस्टिभेल जायो जोंनिया क'क्राझाराव। दा नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांदो। हाजो गाखोनोसै ना मा होनो? दा नै जोंहा जायगायाव सौफैबाय ओमफ्राय हाजोनि गाहायाव दङ नै प्रग्राम जागासिनो बेयाव आरो बेजों लोगोसे माखासे मोसाखावरि बिथांमोनहाबो रेडि जानानै दङ। जों दा फुङाव सौफैदोंना बिनि थाखायनो बारा मानसि गैया आरो गाखोनोबो एसे मोजां आरो बार खोलो खोलो नै नायदो जायगाया बिराद मोजां ग्रिन आरो ओमफ्राय जेसेबांनाखि बेलासियाव थांगोन एसेबांनो मानसिफ्राबो बुरजा जालांगोन ओमफ्राय फुङाव थांनायाव मोजांसिन जायो आरो गाखोनो बार खोलो खोलोनो। दा नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय माबायदि जायगायाथ' नै मेलाबो जादों बा बाजारबो जादों ओमफ्राय नै बिराद बार खोलो खोलो आरोना बिराद मोजां गाखोनो इन्ट्रेस्ट जाथारो आरो मेंबा जिरायनानै थानो थाखाय बिराद मोजां। दा जोङो हाजो गाखोनानै फैखांबाय आरो बिराद मेंबाय हाला हालायनानै आराम गगा मोननायाव थांबावदोंसो आङो। ओमफ्राय दा जोङो बे मोसौ बैसागुआव बयबो आरो संक्रान्तिनि दिनाव गोखा गोखै जायो आरो ना गोखा गोखै मैगं बेखौ एवनानै जायो बा सोरबा सोरबा एसे एनि बेदर लागायनानैबो जायो आरो अमा दं नालाय दा अमाखौ माजों संनो माजों मानो आलदा मानो संबावनो बेखायनो बे गोखा गोखैजोंनो लागायनानै संसै आरो जों दा गामियावबो नंद्राया नालाय गामियावबो थाङाखै दा माने जा मोनो टाउनावहाय फाननायखौसो बायनाय जादों आरो माने गामियाव थाङोबा देन बिदिनो हाग्रायाव हाबनानै आरामसे खनसायनो हागौमोन दिन्थिनो हागौमोन खिन्थु जाला हाला मा खालामबावनो हाजोबो गाखोनो थांबाय जेला माने हास्लाबासै आरो टाइमाहाय मिलायासै। दा नोंथांमोननो देखायलांसै जोङो मा मा नांगौ बेयावहाय मैगङाव संसै गोखा गोखै अमा बेदरजों। लेस्राया आं लोमजानायखाय बिराद हारसिं हारसिं खामानि मावनांबाय दाख्लिनिफ्रायनो। जानो आंबो मिथिया बे बिलाइखौ दे मामार साइ मा होनो मोनजोबाखै आरो बेबा मा मा दंमोन नांगौमोन बायनायसो नालाय ओइ नङा बोरैबा गोरलै गोरलै गोजाजोब ने मामाया बायनायसो नालाय गासिबो थाजोबा दे साइ मामार ओमफ्राय एसे गोथाव संनानै जाहो दे जाहाथे लोमजानाया हामगाथों गोखा गोखै जानानै। नङा साइब्रा दे साइ आरो आं दिनै हाजो गाखोना फैनानै बिराद मेंबावबायना आङो फिरबि माने नोंना गाखोनाया आलदा जायो आंना गाखोनाया आलदा जायो आं लोमजानाय नों लोमजायै मानसि लेट जानानै थांबाव
क्या लेट जानानै थांबावबायलाय नङाबा माथो आंहा जाहैबाय फुङाव थांदों ड्रेस बानायदों आंहा लेट जानानै थांबाय नालाय बिदिनो जाखागोनानो ना इस इस दे आं न' नेदोंमोनब्रा औ दे साइदो दे इधर देखो एक बार रहने दे एक बार देखो एक बार हाय ओरैनो मालाय खाथियाव खुबैयालै आंनाव बैबार खिफि बेन्दों मोनामबाय गगा मोननाय मानसियानो होनांदोंबा एसे एकदम नालाय फाननाय नालाय माबायानो दिंखिया बिलाइयानो जाथावै बोरायरायखौ औ ब्रा गोरा गोराखौ दे होनबा सायदो नोंबो लोमजानो ओंखारबाय नामा नोंनि सनदों ओमफ्राय बानलुआ माने एफा बुरजा होखो नोंथ' गोसाबो जानो हाया आरो बानलुआ गोसाबावसो बिनिसो बिराद गोसा दङ दे बिब' इधर देखो मानो हायखांनानै दोनलाबायखो बेराव दाबो मैगंखौनो दोनाखै dulu जोंना गोखा गोखैया जानोसै ओमफ्राय प्लेट मोनसेयाव जागोन जों सानैजों प्लेट मोनसेयाव जायोबा अनलायलायनाय बाराय जाहैदों ओमफ्राय जाहाथे जोंनि सानैनि नांलायनाया एसे खम जाथों बेनि थाखाय प्लेट मोनसेयाव जानोसै एसे खोथायाव नांलायबाय थायो जानो नायसै दे बोसोर गोदान माबाखौ गोजामखौ बिदाय हरनोसै गोखा गोखैजों गोथावानो जादों अमा बेदर होनानै जानो लुगैदों बर' नालाय ओंखायनो अमा बेदर जेरावबो अमा आरो अमा होनबाथाय आंनि फेभरेटखा एकदम जेरावबो बे नङाबानो सोलिया आरो माबायदि मोनदों नानि गोथावनो माने आङो फार्स्ट टाइमसो संदोंमोन आरो माबायदि जागोन माने फिंगार क्रससो खालामनानै दोनखादोंमोन थावना थावा दा इसोरनि अननायाव गोथाव जाबाय बानलुआ गुजुनाया गोदै नांगौना दानिया थ' जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय हेपि बैसागु